दा BPFनि जानानै आंनि दैदेननायावनो रायलायनाया जादोंमोन। नाथाय बेखौ जाहा BPFनि आफादगिरि आरो आगोलनि चिफ हाग्रामा महिलारिया साबजानाय मोनाखै। हाग्रामा महिलारिया साबजानाय मोनाखै। बरन्स बियो बे रायलायनाया खाम्फा बरगयारिनि गावसिब जानो षड़यन्त्रसो खालामदों होननानै बुंदों। हाग्रामा महिलारिया जेरैबायदि बुंगासिनो दङ बे रोखोमब्लाथ' ज' जानायनि खोथाया गोजानाव बिथाङा रायलायनायाव बाहागो लागोन ना लाया बेखौबो सन्देह दं। बिभिन्न समायाव बिभिन्न राजनीतिक दलफोरनि गेजेराव जेब्ला गावसा गावसि जादों बे समावबो बर'फ्रा खौसे खालामनो थाखाय बहुद सेस्था खालामबोदोंमोन। नोङो चरन नार्जारी, समर ब्रह्म चौधुरीमोननि दिनावबो बेखौ नाजाबोनाय जादोंमोन। दा BTC जानायनि उनाव राजनैतिक भाबै जोंनि बर'फ्रा थुब्ला थुब्लि जानायनि उनावहाय बयबो बै समनि नेता सानसुमा खुंगुर बसुमतारीनि खोथाखौनो बुङो, नोङो UG ब्रह्मनि दानि मन्थ्रिनि खोथाखौनो बुङो, रबिराम नार्जारीमोननि खोथाखौनो बुं, चन्दन ब्रह्मनि खोथाखौनो बुं, इमानुएल मुसाहारि, रिहन दैमारी, खाम्फा बरगयारी, हाग्रामा महिलारी बयबो सेस्था खालामदोंमोन नाथाय जायाखै। बावैसो जि एबसुनि प्रेसिडेन्ट जाहा दिपेन बर' बिथाङा जेब्ला आह्वान जनायबाय जे UPPL आरो BPFनि गेजेराव रायलायनानै ज' जानायनि रायलायनांगौ। दा BPFनि जानानै आंनि दैदेननायावनो रायलायनाया जादोंमोन। नाथाय बेखौ जाहा BPFनि आफादगिरि आरो आगोलनि चिफ हाग्रामा महिलारिया साबजानाय मोनाखै। बरन्स बियो बे रायलायनाया खाम्फा बरगयारिनि गावसिब जानो षड़यन्त्रसो खालामदों होननानै बुंदों। दा बेबायदियाव गोनो गोथो जानानै बे प्रक्रियाया टटेलि बन्द जानानै दं। दा गोदानै आरोबाव बर'फोरनि सरलथा आफादफ्रा ज' जानानै मोननै आफादखौबो खावलायदों जे रायलायनानै ज' जानायनि सुरु खालामनांगौ। दा बेखौ रावबो डिनाय खालामाखै। दा प्रमद बर'नि जि बुंनाय जों बेखौबो नुदों, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बुंनायखौबो जों नुबाय, हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनायखौबो जों खोनाबाय। दा हाग्रामा महिलारिया जेरैबायदि बुंगासिनो दङ बे रोखोमब्लाथ' ज' जानायनि खोथाया गोजानाव बिथाङा रायलायनायाव बाहागो लागोन ना लाया बेखौबो सन्देहजनक।